Ya ada gizi bra. Angbo keksa bagian Hello लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर दिनै माने एकदम फुङावनो खर' सर' स्रां लोबना लाबाय लोगोफोर बिराद खर' मानदोंमोन इसाननैसोआ माने ना गुरलाय माइ गायलाय माने बेस्थ'थारमोन नालाय लोगोफोर ओंखायनो माने खर' सर'खौबो माने लोबनाय जायाखैमोन ओंखायनो स्र' लोबना लाबाय नै लोगोफोर माननाया बिराद मोजां मोनदों आरो स्र'नो फुङावनो दिनै माने थानो हायिनि ओंथिग्रा दसेल' थानानै माने फुंनि 5टा 6टासोल' जाबायमोन खोमा बेयावनो माने स्र' लोबनानै लाबाय आं लोगोफोर फिसालाफोरानो उनथिलायाखै आंना नै बेटा माखाया फिसालाफोरानो उनथि गलाय लाङाखै ओमफ्राय आंना खामानिया रेडि आरो बे समावनो दुगैस्रां लोबस्रां देलायस्रां ओमफ्राय माने माइ गायनानै फुनानै देलायनोबो मोनाखैमोन ओमफ्राय एसे माने बिहु मोसानाय बायदि बिहु मोसाग्राफोर बायसा फथा थुना लाबाय लोगोफोर मानो होनबा फथाया मा होनो बायनाय फथाया गैया ओमफ्राय लोगोसे खाफालाव थुनाय फाजिनो बेयावबो थुना लाबाय ओमफ्राय आइब्र' एसे आखिबाय लोगोफोर जि गोबाव जाबायमोन आइब्र' आखिया ओमफ्राय दिनैसो माने आइब्र' आखिबाय नै लोगोफोर बुथेथेबाबो माने एसे आखिदबना लाबाय आरो मानो होनबा टाइम मोनाखैमोन आइब्र' आखिनो माइ गायनानै फुनानै ओमफ्राय दायो आखिदबना लाबाय आरो थ'दो होमबा लोगोफोर मा मा देखायलांनो हायो दिनै सानसेनि गेजेराव नायलांबाय थादो अननानै फानाबा उपाय गैला लोगोफोर फानाबा उपाय गैला बिराद अभाब जाबाय ओमफ्राय नै लोगोफोर दाउखौ माने आइ बिखुमजो रांगावलिनो मासे फानहरनोसै आरो आङो अनाखाना माने माब्रैल'मोन ओमफ्रायो आइ बिखुमजा जानो गैथारा आरो होननायखाय माने फानहरबाय आङो आंनाव थानायखाय लोगोफोर ओरैनो दाउ बिमाफोराथ' ज्राव ज्रावबाथाय मोजां जाखाया नालाय ओमफ्य सुदायो सेरदों मा पाटियाव उन्दुख' मिथिया दासोल' उनथिदोंमोन इदिनो उन्दुबाना उनथिबाथाय हायाव उन्दुफिनो इहाना जाथारा इयावनो दङ दागा सागा सुना लां बोराय गैया नोंनो सुना लांदो नोंनो रोंखागौस' आइ बिखुमजालाय एक्सपार्टखा जेरावबो लोगोफोर ओमफ्राय आइखौनो माने सुनानै लांनो थिनबाय आरो बिराद फैसा गरसेबो गैथारै जादों आरो खरसा थरसा साननैसोआ माने दैज्लां बोथोरजों जाबजों ओंखायनो माने ओंखामाबो सिटि होबाय दैज्लां बोथोरजों जाबजों माने खरसा खम जादों ओंखायनो माने फाननोसै आरो दाउखौ मासे स्रायनो दाउआनो जोख्लिबाबो माने अजन गैया बारा सेरसेयानो नोंस्लाबा माबा बारा दाउ माबाया गिदिरा 7सो जाया आयु आथा गिदिर या आदा गिदिरब्रा आंबो करेक्सा बायगोन नोंबो माइ गायै गायै थिग नंला दे सौरानाव गायै गायै गाइखेर गैया आइ लासाखौनो लोंसाबदो थास' बिबारखौ जानोसै ना गोरानजों गोब्रा गोब्रा जालायनाय दहाय फुङावनो खाखांबाय आं आथिंखौबो गैथाराहाय आथिङायनो बोथि थांगोनियो मना लानानै साइकेल लानानै स्राय ओंखारबोलायबाय आरो लोगोफोर ओमफ्राय जोङो दायो बिमा फिसा नै साइकेल नारनानै साइकेलखौ माने सलायनोबो हाया फिसालाया माने हमथानो रोंथ'वाखै नालाय लोगोफोर बेनिफ्राय मा लायनो थांदो नोंथांमोना नुलांबाय थागोन र' आङो मा लायनो थांदो दायो आथुर बिथुर गोलैगोन बाबा हमथानोबो रोंस्लाबा हमथा बाबा आङो नैयाव मोनफैबाय लोगोफोर बेयाव माने अंगनाबादिनि सुजि रानगोन आरो गथ'फोरनि खायद' लोगोसे प्रेगनेन्सिफोरनिबो ओमफ्राय ओजोंहाय नै आब'मोन ओमफ्राय सोरबा बहुद मानसि जनानै दं आरो जाथ'वाखैनो आरो रानथ'वाखै लोगोफोर ओमफ्राय ओजोंहाय माने गावसोरनि फटक दिखांगासिनो दङ माने फटक हरनांगौनो गुदियावहाय ओमफ्राय आब'आ जाहा थफ्ला थफ्लिखौ माने दिसिगासिनो दं आरो जोंनो हरनो थाखाय मोनफैबाय लोगोफोर सुजि लानानै फैबाय नै ओमफ्राय नै इदिसो आरोना लोगोफोर ओमफ्राय माबोरै जानाय जायो उनाव नायबाय थानोसै र' ओंखाम ओंख्रि सङैनि सिगां साहा खलासे स्राय लोंना लाग्रोनोसै आरो लोगोफोर गाइखेर साहा गथानो आइ बिखुमजा हरदोंमोन आरो लोगोफोर न' गाहायनि माने गाइखेराबो मोननोनो थाङा बायनानैबो ओंखायनो न' गाहायनिफ्रायनो एसे लाबोयो आरो लोंनो आन्थाखिनिखौ ओमफ्राय नै लोगोफोर आं दिनै माने साहा लोंखांनानै आरामसे ना गोरानजों नै लोगोफोर ना गोराना माने आं गुरनायमोन आरो लोगोफोर ओमफ्राय ना गोरानजों थास' बिबार गोब्रा जालायनाय बिराद स्पेसियेल संना जानोसै आरो लोगोफोर बिराद गोबाव जाबायमोन थास' बिबारजों ना गोरान जायैया ओमफ्राय दिनैयो माने बरिया संना जानोसै आरो ना लोगोफोर ना गोरानखौ एसे माने एवदबना लाबाय आं लोगोफोर रं नावमान होनानै
ना गोरानखौ इसे एवदबाबाथाय माने जानो मोजां मोना आं लोगोफोर ओंखायनो माने ना गोरान जायखिजाया गोरान बुस्थुआनो जा नाया ओमफ्राय एवस्रोनानैबाबो लादबथारगोन आरो आङो ओमफ्राय नै जाबायबो ओमफ्राय थास' बिबारखौ संनोसै लोगोफोर जेसेबां मोजां थावजों खोबाव एवफ्रामा मानो जेसेबां मोजां गोसो होना सङा मानो अब्लाबो आंनि थास' ओंख्रि संनाया मानोहाय लोगोफोर ओमफ्राय नै आलु गुन्दै सुन्दै गासिखौबो हरखाजोब्बाय आं संख्रै बानलु दै होना हरनोसै दायो मोनबायबो नै लोगोफोर आंना थास' बिबारजों ना गोराना बरिया गोमो नुखाबाय नै लोगोफोर गोमो बोराय नुनायावनो बिराद टेस्टि नुखाबाय नै लोगोफोर ना बोथिया ज्राव ज्रावनो जि गोथाव नुखाबाय लोगोफोर ओमफ्राय ओजोंहाय आरो माबा सयाबिन एवबाय दङ लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखागौ आंना फिसालाया गांसो बासियो ओरै होननानै ओंखायनो माने फिसालानि थाखाय लोगोसेनो माने जोंबो जाफानोसै फिसालानोबो होनोसै आरोना लोगोफोर बेनिफ्राय फिसालानि थाखाय स्पेसियेल माने सयाबिन एवगासिनो दं आं लोगोफोर आलु एसे ज्रो ज्रो होनानै दै होनानै फोमोनफिनसिगोन आरोना मस्ला मस्लि होनानै बरियानो ओमफ्राय थास' बिबारखौ माने एसे फोरानदबावनोसै जों आरो बोराय बुरैल'सो नालाय बांद्राय माने रोसि खालामा ओंखायनो माने एसे माने फोरानदबावनोसै आरोना थास' बिबारखौ ओमफ्राय नै बोराया दाउ बयलार एसे लाबोदोंमोन आरो फिसालायाथ' थास' बिबार जाया नालाय जिहेथु ओमफ्राय फिसालानि थाखाय माने एवनानै होथों होननानै लाबोदों आरो नै लोगोफोर ओमफ्राय बेखौनो आलु दरनैसो ओरै होनानै मोजां आलौ संख्रि बरिया आलौ ज्रो होनानै संनोसै आं लोगोफोर ओमफ्राय नै सारायाबो दुंबाय आंना लोगोफोर ओमफ्राय साराय दुंखांनानै दायो बिराद मोजां एवस्रा लाखाबाय आरोना बेदरखौ खामथाबलाय लांबाय नै लोगोफोर साराया आंना ओमफ्राय मस्ला मस्लि होफबहरजोब्बाय आरोना ओमफ्राय बिराद खोमसि लोगोफोर कारेन्टबो गैया ओंखायनो माने लाइट साइटबो गैया ओंखायनो खोमसि खोमलाव नुदों आरोना ओमफ्राय लोगोफोर दै होना हरनोसै नै खामथाबलाय लांबाय आंना दाउ बेदरा दैखौ माने गोबां होना हरखाबाय आङो लोगोफोर मानो होनबाथाय माबाया आलुआ एसे गेदेर गेदेर जादों नालाय ओंखायनो बरिया ओमफ्राय मोनबायबो नै लोगोफोर बरिया मोनखाबाय नै मोदोमफ्रुनो आलौ ज्रो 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 बेसेबा गोथाव नुखाबाय लोगोफोर नुनायावनो टेस्टि नुखाबाय नै